खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। तामुलपुर जिल्लानि नाग्रिजुलियावबो गुबुन जायगायाव सोमावसारनाय बादिनो मैया कच राजबंशी हारिखौ शिडिउल ट्राइब एबा एसटि महरै गनायथि होनांगौनि दाबिजों सोमावसारदों। बे सोमावसारनायनि गेजेरजों कमतापुर हादोरसा डिमान्ड काउन्सिल KSDCआ बे सोमावसारनायखौ जागायजेनो। सोमावसारनायनि गेजेरजों जोंनो एसटि नांगौ, एसटि नङाब्ला जों जिराया, कमतापुर हादोरसाखौ दाफिननो नांगौ, KLO जिन्दाबाद बायदि स्लगानजों ओनसोलखौनो गोमखांहोदों। बेनि अनगायैबो नाग्रिजुलि ब्लक जौगाखां मावख'गिरिया हादोरगिरि आरो गाहाय मन्थ्रिनिसिम गांसे लाइजामबो दैथायहरो। धेमाजियाव सासे सिख्लानि गोथै देहाखौ बोखांनो हादों। मिथिनो हानाय बादिब्ला मैया फुंबिलिनि समाव धेमाजिनि गायनदी दलंनि सिङाव स्कुटिजों लोगोसे बोखांनो हायो बे सिख्लानि गोथै देहाखौ। गोथै देहाखौ बोखांनायनि उनाव सिख्लानि सिनायथिखौ साखाथिनि बेगाव थानाय आधार कार्डनिफ्राय ज्योतिका कलिता होननानै सिनायथिनो हादों। नाथाय मानो, मा जाहोननि थाखाय, सोर आरो बेबादि खास्रि बिस्रि बुथारनानै गालांखो बेनि जाहोनखौ मिथिनो हानाय जायाखै। बे जाथायखौ सुलाद लानो थाखाय धेमाजि जिल्ला आइजो कंग्रेसनि मोनसे दोलोआ सिख्लानि नखराव थांनानै खौरां लाहैदों। बे जाथाया माब्रै जाया, सोर बुथारखो बेखौ मिथिनो थाखाय दायो थानायाव केस थिसननाय जाबाय आरो दायनिगिरिखौ हमनानै आयेन बादियै गोख्रों साजा होनो थाखाय खावलायदों नखरनि सोद्रोमाफ्रा। इउनाइटेड किंडमआ भारतआव मोन 9 मुलुगसोलोंसालिफोर गायसनगोन। मिरु सोरखार आरो इउनाइटेड किंडमआ मावख'आरि महरै गोजौ सोलोंथाइनि हेफाजाबाव मोनसे थांखि लादों, जेराव दा ब्रिटेननि मोन 9 मुलुगसोलोंसालिफोरा भारतआव केम्पास गायसननो गनायथि होदों। ब्रिटेननि गाहाय मन्थ्रि केर स्टारमारनि 8 निफ्राय 9 अक्ट'बरसिम मुम्बाइ दावबायनाय समाव फारियै बेंगालर आरो गिफ्ट सिटी, गुजरातनि केम्पासफोरनि थाखाय लेंकेस्टर मुलुगसोलोंसालि आरो सरे मुलुगसोलोंसालिजों लेटर अफ इन्टेन्टआव सागान होनाय जायो। जागिरदनि जारगाव बाजाराव गिख्रंथाव अर खामदों। खमैबो बे गिख्रंथाव अरजों गासै गं 20 गलाफोरा खामनानै सेवहांगार जायो। मिथिनो हानाय बादिब्ला फुंनि समाव जादों बे अर खामनाय जाथाया। जाथायखौ खोनानाय लोगो लोगोनो जायगानि सुबुंफोरा गलाफोरखौ खामनायनिफ्राय रैखाथि होनो थाखाय जाय जेरै हागौ बाल्थिंजों दैखौ रोगानानै अरखौ खोमोरनो नाजायो। नाथाय अरा गोबां गोख्रैथिजों खामनायनि जाहोनाव गासै गं 20 गलाफोरा खामनानै सेवहांगार जाखाबायमोन। अर खोमोरग्रा हानजायाबो थिग समाव जायगायाव सफैनायनि उनाव अरखौ खोमोरफिननो हायो। नाथाय बे खामजानाय गलादारफोरा गोबां लाख रांनि खहा जानायखौ दुखु मोननाय फोरमायदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 1 नं गरमारा रंपुर गामिनि सिजुल बसुमतारी आरो बिजुलि बसुमतारीनि फिसाज्ला जाफुंसार बसुमतारीया थांनाय 4 अक्ट'निफ्राय न'निफ्राय गोमानानै दङ। बबाव थांदों, मा खालामहैदों बेनि जेबो उदिस मोनाखै। बेखायनो फिसाज्लाखौ मोनफिननायनि मिजिंजों समाजारि बिजोंनि गेजेरजों फोसावदों आरो सोरबाफोर नुयोब्ला 600003450559 बे नम्बराव खौरां हरनो थाखाय खावलायहरदों। चिरां जिल्लानि बिजनी NRL पेट्रल पाम्प साखाथियाव फुंनि समावनो मोसौ सिखाव खावनानै लाबोनाय गंसे टाटा मेजिक गारिखौ गाहाय राजा लामायाव बज्रं दोलोआ हमनो हायो। फावरागुरिनिफ्राय दाङाइगाव फारसे थांबाय थानाय गंसे AS26AC3029 टाटा मेजिक गारिनिफ्राय गासै मासनि खावनाय मोसौफोरखौ बोखांनो हायो। मोसौ आरो गारिखौ हमनो हानायजों लोगोसे सानै सिखावखौबो खानो हायो। खाजानाय सानै सिखावखौ मुबारक मिया आरो गुबुन सासेखौ रकिबुल आली होननानै सिनायथिनो हादों। बेजों लोगोसेनो हमनानै पुलिसनि आखायाव सिखावफोरखौ गथायनानै होयो बज्रं दोलोआ। आसामनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्गनि थैनाय केसआव जुबिननि सानै PSOखौ खानाय जादों। जुबिननि थैनायनि सायाव नायबिजिरनाया दासिमबो सोलिगासिनो दङ, जायनि गेजेरजों SITआ जुबिननि सिकिउरिटियाव बिबान होनाय सानै अफिसारफोरखौ हमनाय जादों। आसाम पुलिसनि CID SITआ सिंगापुराव आसामनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्गनि हरखाबै थैनाय जाथायजों सोमोन्दो थानाय सानै गावारि रैखाथि अफिसार PSOखौ खानाय जाबाय। मख'नो गोनांदि मुंदांखा जुबिन गार्गआ थांनाय 19 सेप्तेम्बराव सिंगापुराव जिउ गोमादोंमोन। CID SIT हानजाया गोबाव समनिफ्रायनो जुबिन गार्गनि पार्सनेल सिकिउरिटि अफिसार महरै खामानि मावबोनाय नन्देस्वर बरा आरो परेश बैश्यखौ खाबाय। फिन आरोबाव फिलिपाइन्सआव गिख्रंथाव बांग्रिं मावदों। 7.6 मेगनिट्युड गोहोनि गिख्रंथाव बांग्रिंआ फिलिपाइन्सखौ गिख्रंथावै सोमावग्लुंदों, जायनि जाहोनाव फिलिपाइन्सनि गोबां गेदेर गेदेर बिल्डिं न'फोरा बायदों आरो मोब्लिब खुन्थियाफोराबो बायसिननानै गोग्लैसिनदों। बे गिख्रंथाव बांग्रिंआव गोबां सुबुंफोरनि जिउ खहा जानायजों लोगोसे गोबाङा जोखोम जानायनि खौरां मोननाय जादों। बे गिख्रंथाव बांग्रिंआ मावखांनायनि उनाव फिलिपाइन्सजों लोगोसे इन्ड'नेसियायावबो सुनामि फैनो हागौ होननानै सांग्रांथि होदों सोरखारा। मानोना फिलिपाइन्सनि खोला ओनसोलनि लैथोआव 7.6 मेगनिट्युड गोहोनि बांग्रिं मावदों। बेबादि बांग्रिं मावनायखौ लानानै सुनामि फैनायनि सांग्रांथि फोसावदों आरो गासैबो सुबुंखौ सांग्रांथियै थानो थाखाय बिथोन होदों।
दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।